बेयाव फैनानै मा रोखोम बेनि थासारिखौ नायगिदिंनानै सारायसर बिलनि थासारिखौ? थासारिखौथ' आङो गिबि खेब फैदों आरो मालाबाबो फैफेराखैमोन, दिनैनो गिबि खेब। बिराद मोजां नांदों, बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै। नोंथाङा दिनैसिम बेयावहाय आंखौ बिथां सुबर्न बसुमतारी आदा बिथाङानो आंखौहाय फिल्म इन्डास्ट्रियावहाय लाबोजेनदोंमोन। बेनिफ्रायनो आङो बे सावथुन मुलुगावहाय आगान सुरनाया जागायजेनदोंमोन। मागो फोरबोनि माबाफोर मेसेज होनांगौ दं नामा रायजो राजाफोरखौ? मागो फोरबोनिथ' बयनिसिमबो मेसेज होनांगौथ' गैया, बयनिसिमबो उइस खालामहरबाय। मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो ल'वेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 88220 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।